बसुमतारीखौ दिनैनि बे अफिसखौ बेखेवनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेजों लोगोसे आफादनिफ्राय गांसे आर'नाइ बिथांखौ बरायना लाबोनो थाखाय खावलायनाय जाबाय। जय BPF BPF जिउलावथों BPF जिउलावथों जय BPF प्रेस मुसाहारि जिउलावथों प्रेस मुसाहारि देरहासार जाथों BPF जिंदाबाद नांगोलनि सिनाव भट हो नांगोलनि सिनाव भट हो जय हाग्रामा महिलारिनि गोबां दाब दाब जायगाफोराव BPF राजखान्थि हान्जानि मावख'फोरखौ बेखेवगासिनो दा माबायदि BPF राजखान्थि हान्जाखौ दिनै आलुफारा प्राइमारि नि सिङाव थानाय बे माइनाव सेन्टार माइनावफुर गामिनि माइनाव सेन्टाराव जोंनि फोसावदिं मेलखौ सामलायनो थाखाय मोनसे मावख' अफिस स्टियारिं कमिटिनि साब अफिस जागोन। बेखौ जोंनि मानाव गेदेर बिश्वनाथ जिल्ला BPFनि आफादगिरि सिमांसा मुसाहारिनि आखाइजों बेखेवनाय जादों आरो बेयाव गाहाय आलासि हिसाबै माने बिबुंथि लाखिनो थाखाय जोंनिनो गहपुर इउनिट मनिटरिं ग्रुपनि चिफ कनभेनर सन्देश्वर नार्जारी आदाखौ माने लेंबोनाय जादोंमोन। बे ओनसोलाव जिहेतु आलुफारा जि प्राइमारिनि सिङाव थानाय गामिफ्रा गोबां गोजान गोजानखाय नैबेबो मोनसे नासेरबारि फालेंबारि आरो बे माइनावफुरनि मोनसे मिडल प्लेसाव गोलैयो नालाय बेयाव जों मोनसे फोसावदिं मिलनि थाखाय सामलायनो थाखाय मोजां जानायनि मोनसे मावख' न'खौ जों दिनै खुलिनानै होदों। दिनैनि बे गोथार फुंबिलियाव जों आसा खालामो जोंनि BPFखौ मोजां मोननाय सापर्ट खालामग्रा रायजो राजाफ्रा बे अफिसाव फैगोन आरो बेसेबां तथ्य बाहिनीफोर दङ माने डाटाफोर दङ बिथांमोना गाव गावनो बिनिफ्राय कालेक्ट खालामगोन आरो फैगोन थारिखखालि जि जानो गोनां इलेक्सनाव रायजो राजाफ्रा बे एरियानिफ्रायबो बांसिन माने हाराव भट होगोन होननानै आसा खालामनाय जादों आरो गोबां बेरेखा हान्जाफ्रा राजनीतिक बेरेखा हान्जाफ्रा बुंबाय थादों बे BPF राजखान्थि हान्जाया देरहायोब्ला जोंनि गहपुरजों सिमा बारायनायनि माखासे खामानिफोरखौ मावनाय बे बाथ्राया अनला खारियाव आगान थायै बाथ्रा होननानैसो जों बुङो। मानो होनोबा बे मोनसे एक्ट माने जाखाबाय। बे गामिफ्रा आसाम गेजेटाव अलरेडि नटिफाइ जाबाय माने हिज एक्सेलेन्सि दा गभर्नर अफ आसाम मोनसे कनसेन्ट होनानै बेयाव आसाम गेजेट नटिफिकेसन जाबाय। बे गेजेट नटिफिकेसनखौ सोरनिबा बिफा फैबाबो बेयाव दाननो हाया। बे ओरैबायदि माने मोनसे आयेननि खोथासो बेखौ बुंनायफ्रा जाहैबाय गावसोरनो कनफिउस आसलते UPPLआनो जा आबसुआनो जा जे मा धरननि थाखाय बे गामिफोरनि माने सोनाय लिस्ट बे दानजाफिनगोन नामा होनना साननायफ्रा कनफिउसा बिसिनि माबायावसो बिसिनि आसलते नलेजआ माने मोनसे मेच्युर्ड माबा जायाखै बिसोरनाव जे मोनसे आयेना जुदि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आन्दाराव जुदि मोनसे आयेन जायोबा अधिनियम जायोबा बेयाव माने भारत राजपत्रा इन्डिया गेजेट होननायाव नटिफाइ जायो। दा जोंना जिहेतु आसाम स्टेटनि आन्दाराव आसाम गेजेट ओंखारबाय होमबा बेयाव आसाम गेजेटनियाव ओंखारखांनायनि उनाव स्टेट सरकारा बेखौ अलरेडि बेयाव इनक्लुड खालामबाय माने हिज एक्सेलेन्सि दा गभर्नर अफ आसामनि माबाजों एसेन्टजों बेखौ माबा सोरबा दानब्रबनो गोसो जाबानो बरनब्रबनो गोसो जाबानो हानाय जिनिस नङा बे अफिसाव फैदों जोंना स्टियारिं कमिटिनि प्रेसिडेन्टआनो बिसोरखौ मोजां बुजायहरगोन आं खावलायो। रायजो राजाफोरखौ आं माने खावलायगोन जे जिहेतु बे गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि मोनसे काउन्सिलनि गिबि खेबनि थाखाय मोनसे बिसायख'थि जागोन बेयाव भटखौ बयबो रावबो माने जिरायना थायालासिनो माने होथों आरो सोरबा जुदि गोजानाव जाथि खुरमा बंसा अबावबा जुदि खामानिफोर मावहैदोंबा बयखौबो लेंहरलायनानै जोंनि भटिंनि हार माने भट होनायनि जे मोनसे एभारेज जानांगौ बिनि 75% जाबाय थायो ओरैनो पन्सायतआव बिनिख्रुइ बांसिन हाराव भट होनो थाखाय आं खावलायगोन आरो रायजो राजाफोरखौ।
जोङो BPF नि निति आदर्शखौ मोजां मोननानै जोङो BPF दोलोआवनो भट होनो होननानै आगान होबाय आरो।